दायो आङो दंफैयोलाय चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय मोनसे बेंटल बाजारावहाय दा बेयावहाय मोनसे दखान मबाइल दखान आरोना मबाइल स्टोर मोनसे रिअपेन खालामफिननाय जादों बेयाव नोंथांनि थाखाय बे दखाना मा फेसिलिटि होनो हायो आं थारैनो बे भिडिअनि गेजेरजों फुल माने डिटेल्सैहाय एक्सप्लर खालामनानै देखायलांसिगोन दा गिबियाव आङो मालिकनाव सोंनानै लाग्रोगोन मालिकना दा नोंथां पाब्लिकफोरनि थाखाय नैबे दखाना मा फेसिलिटि होनो हायो एबा फाइनान्सनि बेलायाव नोंथांमोना फुल माने मोनगोन आरोखि ना बे दखानावहाय थ' बिदिब्ला नायलांदो आङो मालिकनाव गिबियै सोंनानै लाग्रोसिगोन दा लोगोफोर आङो बेबायदिनो दखान सिङाव हाबलांबाय ओरैहाय नै बुहुद मोजां माथो नै मबाइलफ्रा नायनानै लादो दा नोंथांमोननि थाखाय फाइनान्सआव नैबे दखान मालिक आदाया मा हरनो हायो आङो दायो नोंथांमोननि गेजेराव गुवारै नैबे आदानिफ्रायनो मिथिनो थाखाय आदानाव सोंनानै लासिगोन आरो ओमफ्राय दा आदा नोंथांनि दखाना जे दिनैनि समाव अपेनिं खालामबाय दा कास्टमारफोरनि थाखाय फाइनान्स होनानै गोबां मानसिया मिथियो नोंथांखौहाय फाइनान्स होयो होननानै बे बेंटल माखासे एरियानि कास्टमारफ्रा दा मा फाइनान्सआव होनाय जायो ओरैनो खोन्थाना हरदो आदा दा फाइनान्स होनना बुङोबा गिबियावनो बाजाज फाइनान्स आरो DMI सेमसांनिफ्राय बे होनाय जायो बे दखाना मथा मथि गोबावखासैमोन रिअपेन खालामफिननाय जाबाय दा बेयावहाय फाइनान्सनि थ्रुयैहाय जोङो बेयावहाय मबाइलनिफ्राय लानानैहाय ओरैहाय टिभि थाबाय ओरै वाशिं मेशिनफोर थाबाय ओरैहाय फ्रिजफोर थाबाय मथा मथि इलेक्ट्रनिक गुड्स जेसेबां इलेक्ट्रनिक गुड्सफोर दङ बेफोरखौ गासैखौबो फ्राय हरनाय जागोन आरो बेयावहाय जोङो बाजाजनि थ्रु आरो DMI सेमसांनि थ्रु जों हरनाय जायो बेखौहाय मोजां सिभिल थायोबा जिर' डाउन पेमेन्टआवबो लांनो हागोन बेयो दखाना जाहैबाय बेंटल बाजारावनो MS मबाइल हाब बेयाव फैनानै नोंथांमोना लांफैनो हागोन अके गोजोननाय थाबाय आदानिसिम थ' लोगोफोर नोंथांमोना नैबे जाय दखान मालिकनिफ्रायनो खोनाखाबाय माने बेयाव गोबां फाइनान्सनि थ्रुयै नोंथांमोननो हरनाय जागोन आरोखि ना दा बे दखाना बबे साइडजों होनोब्ला आरोबाव आं नोंथांमोननो नैबेखौ खिन्थानोसै बे मिडिल रड बियो बेंटल बाजारनि एकदमबारे मिडिल रड बियो नैबेयावहाय नोंथांमोना नैबे न'खौ मिथिखायोना नोंथांमोना नैबेखौ फैग्रोमोना मिथिखागोन ओमफ्राय बेजोंनो ओरै बर' फोथार थुक्राझार आइपुवालिफोरनिफ्राय फैयोब्ला नैबे गेजेरावनो ओरैहाय ओमफ्राय बेंटलनिफ्राय फैयोब्ला माबा दंगाव ओरै बामोनगाव थामोनगावनिफ्राय फैयोब्ला नैबे जोङो दा नैबे मिडिल रडनि खाथियावनो आरोखि नैबे दखाना थ' लोगोफोर नोंथांमोनाबो बायफैदो गोबांथार मोजां बुस्थुफोरखौ मबाइलफोरखौ दामि मबाइलफोरखौ नोंथांमोना फाइनान्सनि थ्रुयै एबा ल' पेमेन्ट एबा डाउन पेमेन्टआव मोननो हागोन थ' माबोरै जगाजग लानो होनब्ला बे मबाइल जेनाखि दखाननिफ्राय नोंथांमोना फाइनान्सनि बिसय सोंहरनो गोसोब्ला आङो मोनसे कन्टेक्ट नाम्बार होनानै होगोन स्क्रिनाव बे कन्टेक्ट नाम्बाराव नोंथांमोना सोरबा जुदि फाइनान्स लाथारनो गोसोब्ला कल खालामनानै डिटेल्सफोरखौ माखासे सोंहरनो हागोन लोगोफोर दानिया दखान अपेनिं खालामनायनि मुङाव जे जाना लाग्रोसिगोन लोगोफोर जानायफोरखौबो नायलांदो मा मोनजानाय जायो दखान गोदाननि नामावहाय मोनजामारबाय होनलानाया नै मा मोनजाखो बेदर बेयावबा मा दंबावो र' नायनि एसे नायसाय मिस्टि सेंग्रा बिदर खाजि एखेने दखान गोदान खुलिनायनि मुङाव मिस्टि सिंग्रालै मिस्टि सेंग्रा बरिया दे ओमफ्राय सार दखान गोदाननि मा मोनजाखो दखान गोदाननि सिंग्रा मिस्टि अमा बेदर ना ओमफ्राय आंनि माबा टेम्पार ग्लास मोनसे फ्रि मोनगोन दखान गोदाननि मुङावहाय ने बरिया होनला दे बायजों खादोबो नामा सार माबा बे अपेनिं खालामखागोन आंहाय दा दे टेम्पार ग्लास लगायनानै दखान अपेनिंनि मुङावहाय नै जाबाय लोगोफोर आंबो दायो खाजि जानायसै ने बरिया अमा खाजि ओमफ्राय ओरैहाय दंबावो जाहैबाय नै मा इयो सेंग्रा ओमफ्राय मिस्टि दा नायलांबाय थाबावदो लोगोफोर जानानै मा नुलांबावो बे दखान अपेनिंआव जेनाखि खुलिनायनि उनावहाय आरो नोंथांमोननि थाखाय मा फेसिलिटि होनो हायो बे दखाना नायलांबाय थाब्लानो जाबाय आरो थ' लोगोफोर नै नायदो ओरैबायदि मोजां मबाइल दङ नै सेलेक्ट खालामखादो बे भिडिअनि गेजेरजों ओरैहाय नै गासिबो नोंथांमोना जुदि बे मबाइलफोरखौ फाइनान्सआव लानो गोसोब्ला सिभिल मोजांब्ला लानो हागोन ओरै टचबो मोननो नै टच ओरै मोजां टच दङ नै दामि इन्डियान माल नायदो फिसानिफ्राय गेदेर मोनो गासैबो मोनजोबगोन आरोखि
थ' लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय। नोंथांनो सोरनोबा जुदि मबाइलफोर फाइनान्सफ्राव नांगौब्ला जगाजग खालामदो कन्टेक्टनि थ्रुयै। बाय बाय लोगोफोर, उननि भिडिअ लोगो मोनफिनगोन।